सोरबासो लांगोन। होजोबलै, सोरबासो लांगोन। आरोना लोगोफोर जेनबाय दायो मोनबाय आरोना नै लोगोफोर, बेयाव 5 पवासो जागोन खोमा, रानबाय नै। थ' हेल' लोगोफोर, आंनि रिंसार आरो बिबि टिभि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ खनसे बरायना थाबाय। थ' दायो आङो बेदर लांनो फैदों आरोना लोगोफोर गामियाव। माने दिनै जोंना गामियाव अमा सिथारदों आरोना रायजोआव। माने गामिनिफ्राय सोरबा सोरबा जाया नालाय, बेनिखायनो दिनै सिथारनो नारबाय आरोना। माने गाबोन संक्रान्तिनिफ्राय सोरबा सोरबा जाया नालाय, बेनिखायनो जोंना दिनै सिथारखाबाय आरोना। थ' लोगोफोर, आं बेखौनो लांनो फैदों। थ' दायो थाबायगासिनो आं लामायाव। फुंसै आरोना दाबो लोगोफोर, माने साहाल' लोंना फैदों आं, ओंखाम जाबोआसै। ओंखाम उखैबावबायसो नै दाबो। ओमफ्राय थ' लोगोफोर, नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ। दाबो अमाखै खोमा, लायदोंसो खोमा दाबो। थ' लोगोफोर, नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ, आं देखायलांबाय थानोसै। नै लोगोफोर, थाबायगासिनोसो आङो। दिनै मोनायाव अखा हाबावदोंसो। ओमफ्राय लोगोफोरा, मैया गस्लाखौ बायनो नागिरबाबो मोनाखै आरोना, माने जोबजोब्बायमोन आरोना, एभेलेबेलानो गैलामोन। माने दा बिराद डिमान्ड जादोंना, गस्लाखौ मोनाखिसै आं। बिराद गोसोमोन आरोना बायनो, ओमफ्राय मोनाखिसै। ओमफ्राय आं दिनै नागिरहैफिनगोन आरोना लोगोफोर। जों सेरफांगुरियाव फानो होनलाबायदों। ओमफ्राय सेरफांगुरियाव मोनाबा ओरै दस्रा दस्राखौबो नागिरगोन आरोना आङो। गाबोन गानलांथारनांगौ नालाय लोगोफोर हाजोआव, बेनिखायनो दा नागिरथारगोन आरो आं जेरैबाबो। दा बेदरखौ लांखांनानै दा 10थासोआव लायगोन आरोना आङो, नागिरहैगोन। बिथाङा बुन्दाजों सिखाना लाबोखाबाय नै बेदर गोदानो। सिखायाबो आजां गाजां गिदिर जानाय मोना नै, गिदिरथार नै मासेया। बोरै खाराखै? एबार मासेया दाबोखा नै सावजेनदो। गाज्रि बुस्थु नै दैलायलाय। दासो मासेयाव गोदाबावनो नारबाय नै, मासेयाव गोदाखांबाय। फुरा गिदिरखा नै बेथ'। ओइथिं जुबुसै। बिबु मा बुस्थु बेलाय? बिदि बुस्थुखौ जाजायो? सुबाय आरोना मोनसे मोनसे। बिथै रुबाय आरोना, बेखौ दसे उनाव एवनानै जासिगोन। ओमफ्राय थिं रुगासिनो नै, फुरा हिटखा नै। बेयाव एवगोन आरोना। दा ओरै माबा खालायगासिनो नै, साराय जानोसै, बेखौ एवसिगोन बिथैखौ बेयाव। बेयावबो दंबायसो नै। बेसेबां मोना? एवसिगोन आरोना बेयाव मजानो। नांलायनायल' बुलायलाय बुलाय। फुरा बुरजाखारना दाबो रानखाखै नै बेयाव रानगासिनो आरोना बेयाव। आदाया आरो थफ्लाखौ साफा साफा। थाव होजेनसै आरोना लोगोफोर, नै थाव होजेनबाय थावलाया। सोरबासो लांगोन, होजोबलै। सोरबा सोरबासो लांगोन, होजोबलै। सोरनो हरनो, सोरनो दोननोसो जालायगोन। आइया, एथ' दावराव। होजोबलै, जायालै। निरमा दं। जाबाय जाबाय। सासे सामब्रामखौ सल' हरदो। होजेनबाय बानलु, संख्रि, बानलुखौ होग्रोबाय नै लोगोफोर। दायो मोनबाय आरोना नै लोगोफोर, बेयाव थास'आसो जागोन खोमा। रानबाय नै, नै बयबो मोनजोब्बाय, आं मोनबाय नै। हरफानोसैसो आं दायो लोगोफोर बेखौ नै पियास होबाय आरोना। होबाय आरोना बेखौ लोगोफोर, होजेनबाय। फुरा इकानै। मोनसै होजेनबाय। दै लाखि। मजा। नों बेखौ बिदिनो होदो हो। लादो। दायो रानखांबाय आरोना लोगोफोर, दरसे साखिनायसै, साखिनायसै आरोना लोगोफोर। गोथाव, दरसे जाबावनो र', दरसे जाबावनो। बरिया। थ' लोगोफोर, दिनैना भिडिअआ बेनोसैमोन। नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामना होबानो जाबाय आरोना लोगोफोर। थ' बाय बाय लोगोफोर, गाबोन लोगो मोनफिनगोन बावखुंग्रियाव।